24 रामचंद्र घाट चौमारी आमचायो बुबाग्रानि बागै बेलाय गाहाम कक्तमा 24 रामचंद्र घाट चौमारी आमचायो IPFT नि फिकुं बेकरें राग्रिवै सुंचावै तनि नायरक IPFT बदलो खाबाय खुकबाय सामुं तांनाय हिनै जतबाय सिनिजाक तैफां बरम गोनां चंद्रकान्त देव बर्मानि तैदुल मुंबाय IPFT पार्टी नो तरजागियावै बुबाग्रानि नाहार मुंते ग्रेटार त्रिपुरा लेण्ड नो हामजागै त्रिपुरा मोथानि बाना रमखाइखा ब्रैथि सा नुखुंनि सारा बाचिनि स्लाय गोबां भटार बरकनो लामसगै नाहारखा बुबाग्रानि सेंक्राक 24 रामचंद्र घाट चौमारी आमचाइनि कैंडिडेट बरम गोनां रनजित देवबर्मा ब्यूरो रिपोर्ट सामप्ली टीवी Bana ayuk lokto, Bana motha ayuk lokto, Bana motha ayuk lokto, Bana motha ayuk lokto, Bana ayuk lokto, Bana ayuk lokto. Ini Bajal Party Office ni Bisingo, sini borong menang working president. Rupok Debormani, Kumar Debormani, Nokhlawo, Sung Kaisa, joining program Klaika, Oro Sung Lamjaka, Sini IPFT ni Hainai, Sini Takok Okra, Borjorlal Deborma Nokhobo, Sini Sike Deborma, Taikbang Ma Bini Lodio Zara Hainai, Bigono Pus Ganang Rogno, Tai Sini Borom Ganang Zik Songrogno, Sini Lamsok Mama by Black Katong Togo, Tamning Kakai, Borotini Strike and Sai Kanadika. जे बरक टांगे बुबाग्रानि नुंगा बाय तिने अरो जन खेतिका मो काइसा जों कोन पॉलिटिकल पार्टीया मो एकटा मूवमेंट बुबाग्रानि ग्रेटर त्रिपुरालैंड नि अ मूवमेंट अ बरक तिने ताइसा जोंबाय थानसा खायै बुबाग्रा जे कयमानि अबन खरां यामरक यासा गै बरक फाइमानि बागै बरनो जों हाय नाहाय ताय बुबाग्रानि लामसगो एबो जोंबो खातम थका चिनि अ खय आमसाइनि विशेष करा रामचंद्र घाट आमसाइनि लुकुरक बर्नतिनि लामजां मामन बागै बरबो जतन खातम थकजाक जों खाख्लायो बोसकांनि सालो जों जतन फानबाक्सा थानसा उंलाय जों सबा खलायखाय चिनि ग्रेटर त्रिपुरालैंड जों माननाय निकाय आं सानाय चिनिनि अ पान्डाव चिनि काका चानि दादा ताय चिनि सिके जों किसा कक सानानि बागै फाइमन इनर आं बुबाग्रानो हामजागि फायो एवं बुबाग्रा सारा चिनि जे अ हां तंनानि लामा जोंनो सठिक लामा निरूपण खायरिवै जों आबोनो हामजागि फायो एवं आबोनि आगेनो जों अ लामा नुहुरजाक तबे चिनि जे दल आगे जे दल खालामतंमानि आरो जेखुनु कारणे आबो संकुचित उन थांमानि कारणे दाबो नुखा दल कतर जों थानसां याखायथै बानसाल मथखौनो पट करै अ जिनिसना नुहुरिनो आं अर फायै चिनि बुफाबानि लगिबो बोसा बुफानि कामनो खायनानै नै आं अर जन्म बुमुते ब्रजकिशोर देवबर्मा चिनि IPFT आं दङ सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ कमिटिनि काइसान मेम्बार बेलाय बेलायके हामबाय चिनि बुबाग्रानो तिनि बेलाय खामानि यकमु चिनि थानि खावनांखा कारण हिंके चिनि बुबाग्रा जे बिनि हामजक मुंनि बिसिंथि त्रिपुरासानो फियकना बागै बिनि जत सेक्रिफाइस खायका आव बेलाय मूल्यबान निकक आबुन बागै आं खरकसा त्रिपुरासा ओङै आरि दफानि बागै आं आगेनि सिमिनो दफाना हामजागै दङ दफानि बागै बेबाग सेक्रिफाइस खायका आं तिनिनि सिमि आनि दल नतयै आनि कर्मी रक नतयै तिनि IPFT नि थानितै त्रिपुरालैंडनि मुभमेन्टनो खमखमुंजाकलिया तै दाबुक ग्रेटर त्रिपुरालैंड चिनि महाराज जेखन जोंबाय बाक्सा ब महाराज सिंगै हा मालिकङै जोंनो हामजागै कय दंमोन बिसिंथै चिनि मकलनि मुक्ति यरखा आबनि बागै जों जेसेकेपनो त्रिपुरा दफानो मोथांना रखना बागै महाराज हाय खरकसा लिडार बनो हारि मालिक बनो फियक मानाय हिनि जों वानसुका आबनि बागै जों जेसेकेपनो तिनि हायजराव बुबाग्रानो लगी मामानि अब बेलायनो खाका हाम ते हामजाक मुंनि बिसिंथै लुकुरं थानि जों
दिनैनि सिमि जों दफानि बागै सामुं खायथानि जों सिनि केन्डिडेट जिनि सार रनजित बिसिंथिखाय जों लगिरिनानि बागै दिनै अ जागा फायलायजाम बोसोर फेमिलिनि बोसोर भटार दिनै फेमिलि टप फेमिलि गोबां मानो दङ आबो गोबां मानो फायनाय फायपानो जोंरो जत कर्मी जिनि बर्ज किशोर देबबर्मा ब सीएससी नि मेम्बार आईपीएफ तिनि तै आंनि जि सीएससी नि मेम्बार आंबो तै आईपीएफ तिनि गै सिनि खय डिविजन नि गै आं ताबक आगिवा हंके प्रेसिडेंट दंगनि ताबक हंके आं वाइस चेयरमैन आबनि बागै सिनि लगी सं अरो सिनि कर्मी रक दंगो मेम्बार रक चेयरमैन रक एक्स चेयरमैन रक दंगयो जों दाबक सुख जरते 41 भोटार 41 फेमिली भोटार हंकाय जों 150 नि सोलाय गोबां एक्युरेट जों हिसाब खालिया तेबो फायनाय जे तंमानि सिनि सारा रामचंद्रघाट कन्स्टिट्युएन्सि बिसिङाव आईपीएफ तिरकनो खाखा हामबायके आं लामसगै आनि जे दल लकनो त्रिपुरा लेन्डनि आं लामसकनाय